धोरोमनि बेलायाव बुंनो थाङोब्ला गोबाव सम सिगांनिफ्रायनो दिनैसिम दासिम जों नुनानै मोनो जे गावजों गावनो नांलाय खमलाय बेले बेजे जालायनायखौ बै धोरोमनि सुबुङा बे धोरोमखौ सुखुवा बे धोरोमनि सुबुङा बै धोरोमखौ सुखुवा गाव जेखौ मोजां मोनो बेनो बयनिख्रुइबो साबसिन आरो सैथोसिन आरो बेनो बयनिख्रुइबो देरसिन होननानै जों बयबो साननानै लायो। बेनि गेजेराव दिनैहाय खृष्टान धोरोम सिबियारि सुबुंनि बिखाया बेसेबां गुवार आरो जिसुआ बेसेबां अनसुला बेसेबां सैथो नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों अन केमेरा आपडेटखौ होगासिनो आं। हिन्दु बाथौ धोरोमनि सासे बोराय, बांद्राय बोराय नङा, बोराय गाहायला एसे बैसो जानाय, हर सान आखायाव मना सेखा लानानै बेरायबायग्रा, होस्रि खावबायग्रा, सोरखौबा दाननो होसोबायग्रा सासे फाग्लाया जयति प्रेयार मिनिस्ट्रि सेन्टाराव फैनानै जिसुनि बोरजों गोदान गोजोन जिउ मोननो हाबाय। जारौ नार्जारिनि असे फिसाय तरुन नार्जारिया। नोंथांमोना नायलांनो हागोन। नोंनि थाखाय बिगोन। नोंनि नामा मा नाम? नोंनि नामा मा नाम? हा? नोंनि नामा मा नाम? सुरुंखला। हा? नों बुंनो रोङा? सुरुंखला। हा? मा नाम बुं? सुरुंखला। हा? सुरुंखला होनदों। तरुन, नोंनि नामा तरुन नङा? नोंनि नामा तरुन नंगौना नङा? खोन्था, नों दा खोन्थाबानो गगोन। खोन्था हा? थाबनो। सुरुंखला आरो माबा मोनसेल' खोन्था। मोनसेल' खोन्था दे। मोनसे। दे नोंसोर बयबो दे। आंनि फोरबो, आंनि इसोर, आंनि फोरबो, आंनि इसोर, गोथार जिउआ जोंनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोलोआ जोंनि सायाव थाफैगोन। गोथार जिउआ जोंनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोलोआ जोंनि सायाव थाफैगोन। जिसु, नों मावनो हायि जेबो गैया। जेरै नोङो बुहुतफोरखौ होखारदोंमोन, खानाफोरखौ नुहोदोंमोन, लेंग्राफोरखौ थाबायहोदोंमोन, दिनै बिसोरखौबो नोंनि फंसे बाथ्राजों मोजां खालामदो। हालेलुया, हालेलुया, नार्जारि जिसुनि मुङै गोजोन्थों। दे गोजोन्थों। आच्छा र' सोंनो नागिरदों, खोन्था। नोंनि नामा मा नाम दंमोन? आंनि नामा फार्स्टआव खला, प्रबिननिफ्राय तुरुन। नोङो बाहाय आर'ज खालामजानो फैदों दा? औ बिदि। हा? आच्छा दे आं बेनो सोंनोसै। आच्छा, नों बेनि मा जायो? आं हिन्जाव। एसे गोबारै सा बुं दे। हिन्जाव आरो आं। आच्छा, नोंनि नामा मा नाम? जारौ नार्जारि। आरो बेनि नामा? बेयो तुरुन नार्जारि होनो। बेनिफ्राय नोंसोर सानैजों बिसि फिसाय ना? ओं। बेनिफ्राय नोंसोर बबे धोरोमनिफ्राय? जोङो बाथौ धोरोम आरो। दा बाथौ धोरोमाव दं ना? अन्दायगाफोर जोंनियाव जिखि धोरोमनि मानसि फैया मानो जों बयनि थाखाय आर'ज लानाय जायो। सोरबा बाथौ, सोरबा ब्रह्म, सोरबा NLC, सोरबा बाप्टिस्ट, सोरबा काथलिक, जिखि धोरोमनि मानसि फैया मानो जों बिसोरनि थाखाय बिनाय जायो। नाथाय बाहाय फैब्लादि काथलिक जानांगौ बे नङा, खृष्टान जानांगौ बे नङा। जोंनि बिनायजोंसो जों बिथांमोननि थाखाय गथायनाय जागोन। बेनिफ्राय जेनेबा बे माबोरै जायोमोन नों एसे अनना बुंनो हागोन ना? सिगाङाव बियो जेनेबा थाबायलाबायोमोन, ओमफ्राय थाबायनानै बिदिनो गोब्रामलाबायो, गामि गामि होख्रावलाबायो, ओमफ्राय मना लायो, ओमफ्राय बिदिनो गाबो, ओमफ्राय हारसिं हारसिं रायलायो,
ओमफ्राय बिदिनो होख्रावनो ओमफ्राय न'आव ग्रोब फैयो होख्राव, थाङो होख्राव? ओं ओमफ्राय मालाय न' हाबो बिदि जायोमोन मालाय आरो न'आवबो हाबो? मालाय न'आवबो हाबो दै लोङो बिनानै ओमफ्राय होयो सोरबा सोरबानो ओमफ्राय आरो बिदिनो सोरखौबा थांबाथाय रायो औ ओमफ्राय रायना हरो ओमफ्राय सिखा लानानै जेनेबा दाननोबो नागिरो आरो ओमफ्राय दाननो हाया आरो मानसिया बेबायदि आच्छा बेबायदि जाबोनाया बियो खय बोसोर जाखो? 2 बोसोर जाबाय बेबायदि फाग्ला जाबोनाया 2 बोसोर बे जाबाय उन्दुनो हायो ना हाया? उन्दुनो हाया मानसिया उन्दुनो हाया एसेबो उन्दुआ एसे बे उन्दुया बेनिफ्राय बिनि खर'आ बे आगोलाव 2 बोसोरनि सिगां बेबायदि ना आगोलाव सिगाङाव मोजाङाव बेबायदि नङामोन मानसिया जि उन्दुयोमोन आरो 2 बोसोरनि उननिफ्रायसो बिदि जाबोदों दा लामा गिदिंलाबायो नामा? लामा गिदिंलाबायो ओमफ्राय जि हरसे होख्रावो आरो बिराद होख्रावखायो गामिनि मानसिखौ डिस्टार्ब खालामो गामिनि मानसिखौ डिस्टार्ब खालामो न'नि मानसिखौ डिस्टार्ब खालामो उन्दुनो होआ बेबायदि जानो लोंनो सुख होआ बेबायदि खालामो आरो दहाय फैजेनबाथ' बिराद हसिखावबाय थादोंमोन दा दहाय आर'ज खालामनायनि उनाव दा हसिखावदोंना हसिखावाखै? दा हसिख्रावाखै आरो मानसियालाय बेनिखायनो नोङो जोंबो गिदोंमोन आरो लांबा हसिग्रावगोनसो नामा बिदि होननानै उख्रायखांगोन नामा बिदि सानदोंमोन आरो जोंबो ओमफ्राय दा बेयाव लाबोनानै जेनेबा दा एसे सिरि थादों आरो बेबायदि बेयो हसिखावबाय थायोमोन आरो गोबां नोंसोरनि गामिनि मानसिफ्रा बेखौ अननायनि थाखाय बे जायगायाव लाबोबाय दा जायगायाव लाबोबाय आरो मिथिनानै आरो जेनेबा जों नुनानै जों बेनिखायनो फोथायो ख्रिस्टान धोरोमनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्ट बक्सआव जेनुइनलि कमेन्ट खालामनो हागोन थ' लोगोफोर दिनैनि दासिमनि गोदान मोनसे फुल आपडेट भिडिअआ बेखिनियानोसोमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो लोगोसे चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय बाय